हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बड' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे समाव बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना शेयार खालामगोन जोङो एसएससि नि माखासे डिटेल्स बा बिनि मिथिनो गोनां माखासे खौरांफोर नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोननो हागोन एबा नोंथांमोना क्लियार जानो हागोन जे नोंथांमोना जानो हागौ गोबाङा मिथिबाय एबा मोनबायबो जानो हागौ बेफोर माखासे खौरांखौ एबा नोंथांमोना बे खामानिखौ मावनो मोनबायबो जानो हागौ जे नोंथांमोनहा फर्म फिलआप खालामनो मोननो थांगासिनो दङ एबा जायफोर डिस्ट्रिक्टफोराव मोनथ'वाखै नोंथांमोना बुजिनानै मोनगोन एबा जायफोरनाखि मोनखांबाय बैफोरबादि डिस्ट्रिक्टफोरनि जायफोरनाखि बेनिफिसियारिस एबा मेम्बार्सफोर नोंथांमोना मिथिखागोन अलरेडि दायो गोबां गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टफोराव बे फर्मखौ फिलआप खालामनो मोनथ'वाखै एबा मोनगोन जोङो डेट वाइसै माखासे खामानि मावनांगौ गोबांथार दङ बेनिफ्राय लोगोसे माखासे क्राइटेरिया आरो बिनि गोनांथि जानाय बेनिफ्राय बिनि मुलाम्फा बिनि सोमोन्दै बे भिडिअनि गेजेरजों जोङो मोनथिनानै मोनगोन बेनि थाखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो लोगोसे नोंथांनिसिम फिसा रिक्वेस्ट खालामबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम हाजासे शेयार खालाम नोंथाङाबो गुबुनखौ मदद होनो हानाय बायदि जाहाथे नोंथाङाबो बे चेनेलनि गेजेरजों मुलाम्फा मोननो हायो एबा बेफोरबायदि माखासे स्किमनि सोमोन्दै एबा इनफरमेशन भिडिअफोरखौ नोंथांमोना मोननो हायो लोगोसे जबनि नटिफिकेशन नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों एबा बे चेनेलनि गेजेरजों शेयार खालामनो नाजादों नोंथांमोनहाबो जेन' हाजासे सापर्ट होयो लोगोसे नोंथांमोनहाबो मददखौ बेनिफ्राय मोननो हानाय जायो जोङो मिथिनानै लानोसै बे भिडिअनि गेजेरजों जोङो डिस्ट्रिक्ट वाइसआव जों माखासे डेटफोर दङ बे डेटखौ लानानै नोंथांमोना फर्मखौ फिलआप खालामनो मोनगोन आरो जायफोरनाखि नोंथांमोना मोनबाय अब्ला नोंथांमोना बुजिनानै मोनबाय जे नोंथांमोना साइन खालामनो मोनदों एबा नोंथांमोना नोंथांनि मुं आरो गासिबो माखासे फर्मनि फर्मेटफोरखौ फिलआप खालामनो मोननाय जादों बेवहाय नोंथांमोना फर्मखौ फिलआप खालामखांब्लानो नोंथांमोना बेखौ मोननो हागोन बेबो नंजोबा माखासे क्राइटेरियाफोर दङ बेवहाय फर्मखौ साबमिट खालामखांनायनि उनाव नोंथांमोननि डाटाजों बेवहाय माखासे कम्पेयार खालामनानै बिथांमोना नायगोन एबा बेखौ सार्भे खालामगोन एबा एप्रुभ खालामनाय जागोन नोंथांमोना बेनि गेजेरजोंसो नोंथांमोना फाइनेलि मोननो गोनां रांखौ मोननो हागोन एबा 10,000खौ मोननो हानाय जागोन दायो जोङो बेवहाय बिनिनो माखासे गोनांथि आरो लोगोसे बेनि क्राइटेरिया आरो मुलाम्फानि सोमोन्दै बेवहाय जोङो सावरायनोसै बेवहाय जोङो फार्स्ट अफ अल जोङो गोनांथि हिसाबै जोङो सावरायगोन बेवहाय गोनांथिया जाहैबाय जोङो फार्स्टआव जोङो बेंक एकाउन्टखौ नोंथांमोना आधार कार्डजों लिंक खालामनानै लाथारनांगोन बेयो मोनसे इम्पर्टेन्ट मोनसे खौरां एबा मास्ट बि नोंथाङा गोनांथार बेखौ नोंथांमोना जुदि खालामनानै लायाखैब्ला खालामनानै लादो जेब्लानाखि बेनि एक्टिभ प्रसेस एबा डाइरेक्ट बेंक ट्रेन्सफार एबा डिबिटि बे प्रसेसखौ जुदि मावथ'यै समावनो मावनानै लायोबा नोंथांमोना बेवहाय जेबो प्रब्लेम फेस खालामनो गोनां जानाय नङा बेनिफ्राय नैथियाव जोङो मिथिनानै लानो गोनाङा जाहैबाय जुदि एकाउन्ट गैया अब्ला एकाउन्ट सेभिंस एकाउन्ट नोंथांमोना खुलिनानै लानांगोन लोगोसेनो आधार कार्डजों नोंथांमोना लिंक खालामनानै लाखानो नांगोन एबा खुलिनायावनो नोंथांमोना आधार कार्डजों खुलिनो नांगोन बेनिफ्राय जोङो क्राइटेरिया हिसाबै जोङो मिथिनानै लानोसै बेनिफिसियारिसा एबा मेम्बार्सआ नोंथांमोनहा मा जानांगोन जायखिजाया बेंकआव एबा फेडारेसनाव नोंथांमोना लन लानानै आनक्लियार खालामनाय दङब्ला एबा डिफल्टारब्ला नोंथांमोनहा जुदि लन लानानै सुख'वाखै अब्ला नोंथांमोनहा बे रेकर्डआ थायोब्ला नोंथांमोना बेखौ मोननो हानाय जानाय नङा बेनिफ्राय नैथियाव जाहैबाय जोङो जुदि मेम्बार्सआ 60 इयार्स जायो अब्ला नोंथांमोना अल एज हिसाबै एबा अल एजनि पेन्सन्स नोंथांमोना मोननो हानाय एज जाय जेराव 60 इयार्स जानाय लोगो लोगो जुदि 60 इयार्सनि सासे मेम्बार्सआ बेखौ मोननो हानाय जानाय नङा बेनिफ्राय जोङो मिथिनो गोनां मोनसे इम्पर्टेन्ट पइन्टआ जाबावबाय सोद्रोमाया एबा मेम्बार्सआ जाय बेनिफिसियारिस बे बेनिफिसियारिसआ एसटिब्ला जों एसटिनि थाखाय जोंहा बेवहाय मा होनो अभारावनो साब्रैनि बांसिन जोङो गथ'फोर थानो मोननाय जानाय नङा एबा साब्रैनिफ्राय बांसिन गथ'फोर थानो मोननाय जानाय नङा अब्ला नोंथांमोना जुदि साब्रैनिफ्राय बांसिन गथ'फोर दङब्ला नोंथांमोनहा मोननाय जानाय नङा दानिया जोङो मिथिनानै लागोन बेनि मुलाम्फा बेनिफिसियारिसआ फर्मखौ फिलआप खालामखांनायनि उनाव एबा बेनिफिसियारिसनि गासैबो डाटाफोरा क्लियार जाजोबोब्ला बिथांमोना भेरिफाइ खालामनानै जुदि बेखौ प्रपारलि बेनिफिसियारिस हिसाबै बिथांमोनहा एप्रुभ खालामोब्ला नोंथांमोनहा 10,000खौ मोननो हानाय जागोन बेनिफ्राय बेनिफिसियारिसआ 10,000खौ मोनखांनायनि उनाव जुदि नोंथांमोना बे रांखौ लानानै माबा मोनसे खामानि मावनांगोन एबा मोनसे खामानि मावनायखौ नोंथांमोना दिन्थिनो हायोबा एबा प्रपार प्रुफ नोंथांमोना दिन्थिनो हायोब्ला नोंथांमोनहा आरोबाव नोंथांमोना मोनसे लन मोननो हाबावगोन 25,000 नोंथांमोना
सासेयाव मोननो हानाय जागोन। बेखौ नोंथांमोना जायखिजाया मोनसे खामानि मावनाय दिन्थिनांगोन जे जाय नोंथांमोना पल्ट्रि फार्म एबा गट फार्म बा पिग फार्म जायखिजाया माबा मोनसे नोंथांमोना प्रडाक्ट एबा खामानि मावनाय एबा बिजनेस नोंथांमोना मावनानै दिन्थिनांगोन। जेब्लानाखि सार्भे फैयो अब्ला बे सार्भेयाव नोंथांमोना दिन्थिनो हानाय जानांगोन। आफ्टार नोंथांमोना 25,000 रांखौ मोनखांनायनि उनाव बेनि गेजेराव नोंथांमोनहा 12,500खौ नोंथांमोना गभर्नमेन्टनो हरफिननांगोन। मानोना बियो 50% साबसिडि हिसाबै नोंथांमोनहा बे लनखौ मोननाय जागोन। बेनिफ्राय नोंथांमोना टटेल हिसाबै नोंथांमोना मोननो हानाय जागोन नोंथांनि खामानियाव एबा नोंथाङा फुरायै 22,500 रांखौ नोंथांमोना मोननाय जागोन। बेनिफ्राय नोंथांमोननि साबसिडि माइनास खालामालासिनो टटेलि बुंनो थाङोब्ला नोंथांमोना 35,000 नोंथांमोनहा मोननो हानाय जागोन। बेनिफ्राय मोनसे नोंथांमोना मिथिनो गोनांबाव मोनसे खौराङा जाहैबाय नोंथांमोनहा जे अमृत बिक्स आन्दलननि मोनसे मिशनाव नोंथांमोनहा सेल्फ हेल्प ग्रुप वाइसै नोंथांमोना जुदि बिफां गायनाय दंमोनब्ला नोंथांमोना बे बिफांखौ गायनाय एबा बिफांनि मोनसे खामानि मावनाय एबा बिफां गायनायाव नोंथांमोना फट' नोंथांमोनहा लानो नांगोन एबा बे फट'खौ नोंथांमोनहा आपडेट खालामनांगोन एबा नोंथांमोनहा हरनो नांगोन नोंथांमोननि जा रेजिस्ट्रेशन आइडि जि खुलिनाय अमृत बिक्स आन्दलन बे रेजिस्ट्रेशन आइडिजों नोंथांमोनहा गाव गावनि प्रफाइलाव थांनानै फट'खौ नोंथांमोनहा आपल'ड होनो नांगोन। बे जाबाय मोनसे सार्भे हिसाबै। अब्लानो नोंथांमोननि गासैबो बेफोर खामानिफ्रा कमप्लिट जागोन आरो बेनि उनाव नोंथांमोनहा मोननो गोनां रांखौ आफ्टार गासैबो प्रसेस जोबखांनायनि उनाव 10,000 रुपिसखौ नोंथांमोना साफायाव मोननो हानाय जागोन। अब्ला लोगोफोर नोंथांमोननिसिम बेखौनो नोंथांमोननो फोसावनो लानाय जादोंमोन एबा SSCनि सोमोन्दै एबा बेनि माखासे क्लेरिफिकेसन नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोननो हानाय जाबाय। अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, हाजासे शेयार खालाम, लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। अब्ला लोगोफोर थेंक इउ फर वाचिं।